खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनथाम गावखुंथायारि गौथुमनि संबिजिरारि थामोनथानि दाबिखौ लानानै राभा मिसिं आरो तिवा हारिनि थान्दैफोरा आसामनि मन्त्रि रुनुस पेगु बिथां आरो गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमनसाफरियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ 30-31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारियाव खुंगाजिनैथि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 62 बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो साखाफारा जादों। ब्रिटेन इस्लारि आरो सानसुमा बसुमतारी दैदेननाय बनसुआ कार्बि आलं जिल्लायाव सोमजिनाय जाथाय आरो कार्बि सुबुंफोरखौ कार्बि चाइनिज गो बेक स्लगान होग्राफोरखौ प्रेस रिलिजनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि कार्बि चाइनिज गो बेक बुंनाय सोदोबखौ जों सहायनो हायाखै होनना बर' थुनलाइ आफादनिफ्राय खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। जोंनि थान्दै मेलाव जों माखासे ओरैबायदि इस्युखौ सावरायगोन जाय इस्युफ्रा दिनैसिमबो गोथां जानानै दङ। दिनै जोङो एसटि इस्युनि बाथ्राखौ जों सावरायगोन। दिनै कार्बि आंलंनि अबस्थाया मा जादों? कार्बि मानसिफोरखौ जोंनि बिदा फंबाय कार्बिफ्रा जोंनि आंगो मानसि जोंनि लोगो बिथांमोना दिनै बिथांमोनखौ बुंदों जे कार्बि गो बेक जों बेखौ सहायनो हायाखै। सोर बेलाय कार्बिखौ गो बेक होननाय? दिनै कार्बिखौ बुंदों गाबोन जोंखौ बुंगोन, गाबोन सोरबा राभाखौ बुंगोन, गाबोन सोरबा मिसिंखौ बुंगोन। बेखौ जों बेबायदि लाय होनो हाया। बेखायनो बेफोरनि आयदायावबो जोङो डेलिगेट्सआव कमप्लिटलि जों बिराद मोजाङै सावरायगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि आथिखालाव बर' बिजोंनि अबस्थाखौ जों सावरायगोन। आथिखालाव जोंहा बर' बिजोंनि माने फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि आंखाल, जोंहा दिनै 6.3 बिटिसि बा बिटिआर एकर्ड बिनि सायावबो आसाम गभर्नमेन्टआ जों जेरैबायदि लुबैदों बिदि मावाखिसै। जोंहा गोबां माखासे दाबि दावाफोर दङ। बेफोरनि सायावबो जों बे डेलिगेट्सआव सावरायगोन। आरो बेखायनो जों सानदों बिजनियाव जानो गोनां नैबे जारिमिनारि थेंफाख्रि फोथारनि बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया गासै बिथिंनिफ्रायनो जारिमिनारि जागोन आरो बर' थुनलाइ आफादनि गोजाम बडिखौ सिमफायनानै गोदान मावफुं आफाद बे बिजनियावनो दानाय जागोन। मिरु बर' थुनलाइ आफादा 2025 बोसोरनि बान्था मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावबाय। थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों। आरो बेवहाय सोर सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनाखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि बिथाङा सनितपुरनि। आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों, थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारी बिथाङा तामुलपुरनि। सानजारां लकेश्वर ब्रह्म बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुस्रि देबेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद माने एक्सपार्ट, जों जायखौ अस्थाद होननानै बुङो। प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि बिथाङा बिजनीनि, बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि, सासे बिथाङा एसएस अफिसार आगोलाव, बिथाङा एडिसि जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंनि फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों फरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ माने बिमा गैया बिफा गैया जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय Award for securing highest marks in Bodo MIL in HSLC exam 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारी बाक्सा बिथांमोना। बे जाबाय जोंनि बान्थाफोर। आरो बेजों बान्थानि फिगारा जाहैबाय जोंहा रांसार थुनलाइ बान्थायाव जोंहा 10,000 थायो। थिग बिदिनो नैबे समेश्वरी ब्रह्म बान्थायावबो जोङो 10,000 होगोन। आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्थायावबो जोंहा 10,000 थायो। हाब्राघाट बान्थायाव जोंहा 10,000 थागोन। प्रबन्नाथ बरगयारि बान्थायाव 50,000 थायो। आरो राव सोलायनाय प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन बेवहाय 30,000 थागोन।
बेनि अनगायैबो रामदास बसुमतारी सोलोंथायारि बान्थायाव बियो 50,000 थागोन। फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बहायबो 50,000 दङ। आरो बेजों लोगोसे सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बेयावबो 50,000 दङ बे थुलुंगाखां बान्था फरायसाफोरनि। आरो बेजों लोगोसे जाय फरायसाया माने बर' एमआइएलआव हाई सेकेन्डारि माने थांनाय हायार सेकेन्डारि माने हाई स्कुलाव 2025 बांसिन नाम्बार मोन्दों बर' एमआइएलआव बेनो 10,000। आरो बेजों लोगोसे जोंहा हांमाश्री ब्रह्म थुनलाइयारि फरायसा बान्थानो 20,000 होनाय जायो। दा बे रोखोमनि माने जों बोरै हायो बान्थाखौ माने मोनहोनाय जायो। एमपि गेलेमु फोरबोनि जोबनाय हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि बिथांजों दरं जिल्लानि भकतपारा गामिनि काबादि गेलेगिरि शान्ति कुमारी बर'नि गेजेराव सावरायनाया जोबोर गोग्गाथाव जादों। शांति जी नमस्ते। नमस्ते सर। बैठिए बैठिए बेटा, जरा अपने विषय में बताइए शांति जी। नमस्ते सर, मेरा नाम शांति कुमारी बोरो। मैं असम के दरंग जिले के भोटपरा के एक छोटी सी गांव में तेतली भांगुरी में रहती हूँ। सर, मेरा पिता का नाम है नारायण बोरो। मेरा पिता एक किसान है और माँ का नाम प्रतिमा बोरो। मेरा माँ घर वाले है, घर पे काम काज करती है। और मुझे लेके मेरे घर पे 3 बहनें हैं। 3 बहनें के मैं सबसे छोटी हूँ। मैं कबड्डी को पहले हमारे भोटपरा में बोडो स्पोर्ट्स क्लब में देखा था। मुझे नहीं पता था कि कबड्डी इतना बड़ा गेम है। पहले मैंने वहां पे प्रैक्टिस किया और मैं इंडिया टीम में भी सिलेक्शन मिला था, तो ट्रायल में भी गया था। स्टेट लेवल मैंने 4 बार खेला है सर। फिर मैं कबड्डी को इतना बड़ा गेम नहीं पता था। कबड्डी को मैंने फर्स्ट बार 2022 में खेला था। कबड्डी में इतना अच्छा शांति, इस बार जो ये इतनी छोटी उम्र में ही कबड्डी खेलने की प्रेरणा ये कहां से आपको हासिल हुई, और क्या घर में आपके जन्म के बाद बहुत शांति हो गई तो आपका नाम शांति रख लिया गया? सर, मैंने छोटी उम्र से ही गेम खेला और गेम खेल के कबड्डी गेम खेल के मुझे बहुत जैसा नाम शांति है वैसा ही शांति मिला है सर। आज आप शांति, आप 10th क्लास में पढ़ती भी है और प्रैक्टिस भी कर रही है, और घर में तो 10th की क्लास मतलब एक ऐसा वातावरण बन जाता है जैसे कर्फ्यू लग जाता है। माता पिता टीचर सब लग जाते हैं, 10th है 10th है 10th है। तो आप ये दोनों चीजें कैसे मैनेज करती हो? मैं हमारा असम का बेस्ट प्लेयर भी हूँ और हमारे यहाँ हमारा एमपी सर हाँ मुझे दिलीप सुनाई सोकिया देता सर ने हमारे सर बहुत अच्छा परफॉर्मेंस दिया था। और हमारा दिलीप सोकिया सर ने पहले हम कबड्डी को मिट्टी में गेम खेलते थे कट बना के, और हमारा दिलीप सोकिया सर ने हमें गेम खेलने के लिए खेलो इंडिया में हमारा भर्ती हो गया और उसके बाद हमें गेम खेलने के लिए मैट दिलवाया। ऐसे ही हम लोग अभी यहाँ पर ही खेलो इंडिया सेंटर में ही हम लोग प्रैक्टिस कर रहा है। और मेरी घर के सपोर्ट से, मेरी कोच की सपोर्ट से, सभी की सपोर्ट से मैंने अभी खेल के यहाँ तक पहुंचा है। इसलिए उन लोगों सभी को मैंने धन्यवाद बोलना चाहती हूँ सर। सर आपको भी धन्यवाद देती हूँ। वाह वाह वाह। शांति, आपने बताया कि आप खेल, पढ़ाई, ट्रेनिंग सब बहुत अच्छे तरह से मैनेज कर रही है। सांसद खेल प्रतियोगिता के माध्यम से आपको खेलने का इतना अच्छा प्लेटफॉर्म मिला, ये जानकर भी मुझे अच्छा लगा। हमारी सरकार देश में हर तरह से